So hello friends, welcome back to my Vikas Kekate YouTube channel. गासिबो आंनि गोदान भिडिअ'आव गायबावबाय आरोना। ओमफ्राय दिनै थांगोन आङो जों आयंलाङानि न'आव ओंखाम गोरलै जानो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना जोंनि गामिखौबो नायदो एसे। नै आं दिन्थिलांबाय थानोसै ससे। बे जाबाय जों गामिनि लामा। नै बिथिंजाय फैदो आङो लोगोफोर। ओरै थांगोन। लोगोफोर दिनै ओरैबायदि जागोन ना आङो माने खिनो थांस्लाबनो हालाय जागोन आं दिनैसो फार्स्ट टाइम ओंखाम गोरलै जागोनथ' लोगोफोर। एकदमबारे मा बेदर संदों मिथिया, दा थांनानै नायबासो मिथिगोन। आंथ' ओरैबायदि जाखागोन एकदम जनायनिफ्रायनो उथिखानाय नङा आङो, ओरैबायदि जागोन लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर। लामाया बारा गोजान नङा लोगोफोर, नै मोनथारसिगोनानो। ओरैबायदि आङो नै जोंहा मादैमोनबो दं, दादैमोनबो दं, नानि दङ। नायलांबाय थादो लोगोफोर। दाबायलांगासिनो लोगोफोर। नै दा माला मोनहैबावगोनब्रा, बेदर जानो लुगैनाय आफथारा लोगोफोर। मोनथारसिगोनलै लोगोफोर। नै फाइनालि गाइस मोनफैमारबायलै। नायलांदो सोर सोर दं मिथिया, नायलांथारदो। सोर सोर दं गाइस? Wah, जानो माबायदि जाजोबना दं मानसिफोरा। नै इ मा बुस्थु इयो सेरेब सेरेबानो दैस'। नै मा बेदर होनदों? बयलार आलु ओमफ्राय अल इलाय मा बुस्थु इयो ओंखाम बया जानांगोन दिनै साला। ओइ लोगोफोर, पिलपिलि सलायदो र'। ओइ नाय बरिया नाङोलै पिलपिलि सलायनानै। रुप'याव थांनि, रुप'याव। बाजार मोनसिगोन लोगोफोर, बारा गोजान गैला। नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय था। बया जाबाय दं मानसिफोरा नै। गोथाव जादोंना जायाखै? बरिया जादों। दैनो ओंखाम नांगौ मा आकाशनो? ओंखाम गोरलैखौ बया होदो।
ओमफ्राय आं जाखांनानै फैबाय आंसे र' थ' भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो बाय बाय